Maya. Na. Guma hongkra biga. Boria goथाव जाखायो guys. आंखौ मानो बुदों सना? ओमफ्राय guys नै अमा बिबुबो होगोन आरो ना. अमा बिबुबो होगोन. Hey guys, खुलुमबाय नोंथांमोनखौ आंनि गुबुन मोनसे गोदान भिडिअ बरनाय बावहरनाय थाबाय स दिनैनि भिडिअआ जाहैबाय गाइस खनसे जे जोङो माइ गायनानै दिन्थिदोंमोन ना स बे माइया देरनानै लावनानै मोनबाय ओमफ्राय दा बेखौ मियानिफ्राय हादों आरो मैया जों मोनफैयासै मैया मोना मोनफैबाय नालाय ओमफ्राय दिनै जोङो हानो थांगोन माने हाग्रा मानसि दंखायो अब्लाबो हानो थांगोन आरो ओमफ्राय गुमा सुमा हमनो थाखाय थांगोन ओमफ्राय दिनै अमा बेदर होगोन नालाय बरियाके संखाबाय ओमफ्राय संनानै दा जाहोहैनोसै आरो जोङो थांनोसै स नोंथांमोना जुदि आंनि भिडिअखौ नायनो इन्ट्रेस्टेडब्ला गाइस नायलांबाय थादो ना मा होनो थुदो बिदिब्ला आंनि भिडिअखौ स्टार्ट खालामनोसै चलो बे जाबाय जोंनिया खुरै सुरैयाव होआ दे गामिनिया बिदिनो जायो लाइ बिलाइ हासिगासिनो बिसोरो बिथांमोना बिसिगासिनो जनाखौ लाखिनोसै जोंनि गामियाव मोजां नोंनि थाखाय नोंदो मिलायनो फैयानो गैयाना हेलो लोगोफोर आं दिनै नोंथांमोननो बिनिमो एपनि बागै खोन्थागोन जाय एपआ अनेस्ट ट्रेडिं एप आरो बेखौ गेलेनानै नोंथांमोना एडिशनेल इनकामबो खालामनो हागोन आरो जेरैहाय सानफ्रोमबो नांगौ जाखायो फिसा फिलौ खरसा स बेखौबो नोंथांमोना दिहुननो हागोन आरो मोनसे इन्डियायावहाय 2 मिलियननिख्रुइबो बांसिन बे एपखौहाय ट्रेड खालामो आरो मानसिफ्रा आरो नोंथांमोनखौहाय आङो दिन्थिगोन दायो माबोरैहाय बेखौ ट्रेडिं खालामो नोंथांमोना बेयावहाय क्लिक खालामदो ओमफ्राय एसेटखौ सेलेक्ट खालामदो नङाब्ला एमाउन्टखौ थांनानै सेलेक्ट खालामदो जेरैहाय आङो नै 350 रुपिसखौ सेलेक्ट खालामबाय ओमफ्राय बेनि उनावहाय नोंथांमोना 15 मिनिट्सखौ इयुनखौ नायदो जे ग्राफआ गोजौथिं थांदों ना गाहायथिं थांदों बेखौ नायनांगोन आरो स आङो दायो ग्राफखौ गोजौआव थांगोन बायसा मोनदों आरो बेखायनो आङो 350 रुपिसखौ लागायबाय आरो नै गाइस गोजौथिं थांगासिनो स ये आङो देरहाबाय 650 रुपिस आरो बेयावबो जुदि नोंथांमोना रोङाखैब्ला गेलेनो स बेयावहाय एजुकेशननि अपसन थागोन बेयावहाय थांनानै नोंथांमोना सोलोंनो हागोन आरो ओमफ्राय नोंथांमोना जुदि आंनि प्रमो क'डखौहाय इउज खालामोबा 350 रुपिसनि डाबल देट मिन्स 700 नोंथांमोना मोनगोन आरो ओमफ्राय नोंथांमोना जा बे एपआवहाय इनकाम खालामो बेखौहाय नोंथांमोना पेटिएमनि थ्रुयैहाय उइथड्र खालामनो हागोन डिसक्रिपसनावहाय होनाय लिंकखौ जुदि नोंथांमोना इउज खालामो अब्लाना 65,000 रुपिसखौ नोंथांमोना डेमो एकाउन्टावहाय मोनगोन जायखौ नोंथांमोना प्रेक्टिस खालामनो थाखाय इउज खालामनो हागोन आरो गेलेनो हागोन स नोंथांमोना बिनमो एपखौहाय डाउनलड खालामदो आंनि डिसक्रिपसनावहाय होनाय दंखायो लिंकआ स आसा खालामो नोंथांमोना गेलेगोन आरो फैसा नै गाइस जोंनिया रेडि जाखाजोब्बाय ओंखामबो लांगोन जोंहा मा मोनदों नालाय ओंखाम लांगोन ओंखाम दोङोनो कुकाराव ओमफ्राय इयावबो मा लादो मा दालि ओमफ्राय इयो बयलार बेदर दुब्लियाव गोथाव जागोन ना ओमफ्राय जोंथ' जाखांबाय दिसुन ओमफ्राय थोरसिखौ लाथ' ओमफ्राय इयावहा मा दोङो अमा बिथै गाइस लबरखौ आं खानायाव खाना लादो ओमफ्राय नागिरबाय थादो आरो लबरा माहा होननानै आयं दलरथा खानाया नायनाय आयं जाबाय दे आयं रेडि खालामगासिनो दायो आयौ नोंनि मुखा माबायसा आयौ इदिया हामारा नुदोंना गोथौ जाबाथाय आंनियाबो खाफालनिया हामनाय नंला खोमा जालायबायलै गोथौ देखायफैलाय नोंसोरबायदि बिदि लगायाना आयौ गोथौ गोजालै खावलाया नायदो जेबो लगायाबा नायनायथिंनिया आयौ नायलाय गोथौ गोजा
เลยอ่ะแกข้าวปลาเหลียงไม่ถูกดูดูนะpowder ก็บิจิเลยpowder ก็บิจิเลยเหรอ powder เอากันจ้าayong angมันเพื่อไปลาเด้ฮังบุรีอ่ะได้ยังอ่ะดูเลี้ยงมาทั้งเซว้ามาบ้ากุลุดบุษตุกสังกุลุดนั่งนั่งกับเราหนึ่งบ้าโคตรมาดูหนึ่งอาริฟุรุมานักนั่งกับอายุ guys เนยมาบ้านนั่งเด้อให้เด้อายองไปทายยงบ่จ้ามาแม่นว่าเคยมายามาหาโฮมเด้อบีกอังนี่บีกลับบ่ดูเลยสิกังนี่บีกจันเซียวขนาดนั้นเลยค่าหนึ่งค่ะอายุมายาหาขังใบในเบลสิข้าบ้าจะลานะมาบุษตัวเนอayongลึกนี่जाना फैबाय दे गथ' मानसिया इमान बेदर जाया ओंखाम जानायाव जाना फैबाय इयो गथ' मानसिनो बारा बेदर होबाय थानाङा माइ हानानै जानांगौ फैखाबायलै आं राननाय नङा ओरै बाल्थिं थिखानाया सासोबाय आखाया गाइस दै लोंसैलै नानि राननाय गोदो गुलि खोलिनाङा दैया थेंक इउ दे नानि जुमायालाय मादै गोदै मा अनजुनाया जुमाय लोंनोनो गाइस गुलुमथारा मालाय नानिया आंहासो गुलुमसोदो मा मिनि सबाय माबा आं मेथाइ खनदों गाइस जोंनिया माइ हाग्राफोरा माबा ओंखाम जानो थांबाय न'हा ओमफ्राय माखासेया दोङो ओमफ्राय जों ओरैनो जना दोङो गासिबो ओंखाम जाखांना फैबाय आरो बिसोरो ओमफ्राय दा माइ हागोन आंबो एसे हाना नायनोसै माबायदि आयं फैदो माइ हानसै फैदो आयं इमान गोजानाव दा थाखानाबा जानाय नङा दा थागोन नोंसोरखौबो साफायदो गासिबो बिखुमसो नङा होमबा
जाबाय दे जाबाय बिराद माइ हाग्रा गोजालै जोंनि हिन्जावफोरा हाया गाइस माइ हायाबा उपाय गैला माइ हानानै जानांसिगोन आरो जिबौ जानो गिसि ओमफ्राय जिबौ थायो जिबौ थाया थाया न' माइयाव माब्लाबाबो जिबौ थाया बोनाङा आखाइ बौमै आं बिदि बोना जागोन ब्राद नवाया फोजाय ओइ दालाय नवाया फोजा या फैयोमोन बे नाराया जेराव जुयो फ्राद फ्राद हा आयौ माबा खेबनै हायो खेबसेनो इदि बोना हो ओरै बोना माने माइखौ गाग्लिजोबदो गथ'आ दहायसोनो गुमाखौनो मासेबो मोनाखै माथो मोना हायो हानानै आं हानो हायालै एसेल'सो मोनगोन हायो हनै इनि हानाय नांगौ माबा बिदिनो मासेबो गैया माथो दा मोना ओइ जिला हालांना खर' सेस जौ बा माइ हाग्राया जोंनिया आं हायाखै नैखौ थिखोनासो होदों ओरै नैखौ थारमाने गोलैजोबना दं नायो ओइ मानजोब्बायलै मोदोमानो जावायसोआ जों गुमा हमफायदो नै इखौ डाइरेक्ट बस'वाखै माबायाखै मानो खारलायखो ए दे हमबाय नायनो ये हमबाय नै नानि लाबो बनाया दैनिया नै गाइस दे उइ माथिं एखे कालार ना पात्ता मोना नै बिबि मोनसेबाव र' बिबि मोनसेबाव नै बिबि मोनसे र' दे आं हमनो र' ए नै नानि लाबो नै गाइस मानै मोनबाय गाइस नै बेग लाखादो गोजान इयाव हाबसिना थानाङा एखे फाइल मास नुगोनलाय नै मानाव फैलाय र' बेखौ नाय मानै दङ इनो र' इखिनो दङ माखासे नै गुमाखौनो लाबोनि आं जुमाव खारबायसो सिगाङावनो
हमग्रा बेगा बरिया गोथाव जाखायो गाइस आंखौ मानो बुदों सना गाइस इन्स्टाग्रामनि रिल्स बानायनो थाखाय आरो खर' सिखांनानै आरो रिल्स बानायनो नागिरदों आरो ओइ हालांगोन नाय नोंनियावनो थानानै आं इथिंजाय सायना देखायगोन दे नोंगो दे नों माबालै नोंखौ नुदों जानो गस्ला गम गानना फैनानै बेयाव जोब्बायानो जोबाखै जोब्बाय गुमाखौबो एसे मोनसाबबाय रिल्स बानायबाय दुब्लियाव फैनानै जोहोलि देखायनानै मोनबावगौ मोनसे बै दब्लाव बिराद दंमोन दानि ना बे माबा बथलाव सोनानै ज्रुम ज्रुम अखा दैयाव होमबानिनो मेथाइखौ बावलाय लोगो आयु गाइस गुमाखौ मोनसाबबाय नै बाथोन जागासे एवगासे लावदुमा हमनोनो हाथाराखै 50टा आं 200टा नै बेसे दंबा मिथिला आरो आं हमनोनो हाया मेगना आंनिया एसे डिफेक्ट दं बुस्थुआ मेगनानो नुबाङा आं हामा जाबाय आरो बुरै जाबाथ' लावदुमाजों लानानै इदि खालामनांसिगोन आंखौ थांगासिनो न'आव गारिया मोनफैबाय नै आयौ गोलोमजोब्बाय